Hello लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं बर्थमान लोगोफोर आंनि माथोखौ एसे बेलेग खोनानो हागौ खारन आं गगा मोनबाय थादों न'आव जोङो लोगोफोर न'आव थांनो नागिरदों आठमंगलानि उननिफ्राय जों थाङाखैमोन फार्स्ट टाइम जों सानैजों आलासि जानो थांनो नागिरदों आरोना न'आवहाय गहपुरावहाय जोङो बेटारि गारिजों थाबाय लोगोफोर आं भिडिअ लाबोयो बहुत गोबाव जाबाय खारन आङो थांनानै न'आव थांना फैफिनगौलायबाय एडिट खालामनो जों सम मोनाखैमोन खारन गायनाय फुनाय बेफोरबायदि दैज्लां बोथोर नालाय ओंखायनो एसे मिथिखायो हाबा जाबालाय एसे माबा जाखायो होननानै खामानिफ्रा आरो मालाबा समाव बायो बेबायदिनो आरो स' लोगोआ थांबाय थानोसै चलो उदालगुरि स्टेसन गारि नेनांदों ब'नो आधा घन्टा एडभान्स मोनफिनबाय जोङो गर्मी lagi ini sih jaraknya saya butuh kian ada macam lampu mungkin ada kosan tuh sini mana nih nasi nara ini motor geran ini motor geran sanjing gitu sandu alhamdulillah Terima kasih लोगोफोर जोङो माने आठमंगलनि उनाव दिनै फार्स्ट टाइम न'आव थांगोन आरोना आलासि जानो आङो कुर्तासो गानदों दख'ना गानासो गरम बुहुदखाय ओमफ्राय दख'ना गाननाय जायासै आरो कुर्ता गानबाय गाज्रि साननांलालाय आरो आसुरित गरम लोगोफोर मोनफैनानै जोङो दायो अट' गाखोबाय आरो मोनफैनाय मानाय बिदि भिडिअ लायासै ओरैबायदि गरममोन आयु बुंनो नाङा आरो ओमफ्राय नै सासेया जोंना गरमखायनो उनावसो जिरायगुलायलायदों आरोना हारसिंनो ओमफ्राय जोङो साथाम ना मामोन बेयावहाय ओरैबायदि गरमखामोन इदिनखालि बे जोंहा लामाया दैमालुर थांनाय लामा आरोना दुबिया स्टेसननिफ्राय डाइरेक्ट बिदि फैखायो लोगोफोर आंना माथो एसे बोरैबा जादों खारन आं गगा मोनदों नालाय बुस्थुआ बेन खालामनो थ' बिदिबा थांबाय थानोसै आरोना लोगोफोर मोनफैबाय नै जों गरमबाय रेस्ट लानाय सिथ्ला गिदिरावलाय नै पुलिस गलाबाय लोगोफोर जोङो न'आव लामाया ओरैसो जाबायनो न'आव मोनफैबाय ओरै फै थांबालाय न'आव मोनफैबाय जोङो मोनफैनानै ओंखाम जाखांबाय दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय दायो जोङो माने बारियाव थांगोन आरोना र' खोन्थागोन माखासे बुंनो गोनांखौ उनाव बुंनोसै आङो दायो मादै फिसानि दखानाव फैबाय आरो नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायदोंबा सिगांनिफ्राय नायोबा मिथिखागोन मादै फिसाया सोर आरो माबाया माने सिनायखागोन आंनो लायाव दोननानै फै नैयाव दोननानै फैथ' बेबायदि थाङो मादै फिसानि नङा र' गैयानोदां नोंना दखाना इदि जाबाय मादै फिसानि दखानाव फैदोंमोन आं मादै फिसानि दखाना नैबे आरोना माबा बायदिसिना बानायग्रा बियो हटेल होयो नालाय नै खोन्थानि आं सिंग्रा बायदिसिना बानायदों मा जाग्रा बानायदों आं खोन्थानि सिंग्रा सिख्ला सावगासिनो ओमफ्राय बियो गुगुनि सावखांनाय आरोना जाय गैया आन्दा ये क्या है
साम'सा इयो बे हाफ बय माने हाफ फ्राय आरो ना बियो ओमफ्राय नैबे फुल आरो हाफ बियो हाफ आरो ना बेखौ दाहायसो बानायखामोन आरो मालाय नैबे ना मा फैसा बेगा नै गांनै गांनैलाय बैथिं था गायनाया मादि जादों बेखौ नायहैनो गाबोन मुलि होनांगोन ना सान्दुं मोजां दुंबायलाय मुलि होग्रा फैखादों माथो मुलि होग्रा हाग्रानि मुलि होनो ओरैनो फैयाखैना सान्दुं बोथोर मोजांबा गावनि बारियाव माबा होनो आंनि बारियाव आंनि सोर होदों होनांगोन ना बियो गावनि माने सिगां आंनि भिडिअखौ नुदों नायदोंबा मिथियागोन थासुमलि गायनाया मा जागोन खोन्थानोसै आरो नायनोसै ना मा होनो मा जानाय खोमाया नोंना माबाया गोदान डायमन्ड रिं डायमन्ड गोदान गारि सलायदाव साइकेल सलायबालाय जोंहा आथिं रुइसेनो साइकेल थांबाय नोंनि पेडेल मारि होनलायलाय जि गोबावसैमोन साइकेल गाखोनो बिदि गाखोनो मोनैया जोंना खथ' मोजां जाबाय माबाया थास'आ नै बियो थास'आ नै बिदि देरबाय नै अरे जाखादों थास'आ बे दब्लायसेया ओमफ्राय बै माखासे दब्लाय गिदिरखौहाय मिन्थिया आरो बिनि भिडिअ लानाय जायाखै आं लोगोफोर ओमफ्राय सिगां जि थास' गायनाय होदोंमोन बे बेलेग आरो बे जोंनि माने बिनानावजों आंजोंनि आरो ओमफ्राय बियो आइनि बाहागो बिनानावजों आंजोंनि ओमफ्राय दा नै नैबे लोगोफोर थासुमलिया नैबे आरोना नैबेखिनिया नैबे दायो नै बेखिनिया जा आइनि बाहागो आरो माने न'नि बाहागो जेनेबा आइ न'खरनिनो बाहागो आरो बियो जेनेबा आइमोननि सोर बे न'आवथ' जमासो होफांखागोन नालाय जमा मोनगोन आरो बाट बेखिनिया बिसोरनि ओमफ्राय आंनिखौ खोन्थानि र' लोगोफोर नै ओरै ससेलाय ससेखौ मुलि होबाय बा ओरैनो नै बे आंनि बाहागो देनां फाननांगौ आहा सखआव दैयालाय माबासो न'निफ्रायसो लाबोयो